गावनि मानसिखौ मानो नायनो लुबैदों जायखिजाया मानो गावनि समस्थिया गावनि असेखा गावनि असे नोंथांमोननि आं असे दा बेखायनो गावनि समस्थिखौ दोनथ'नानै दस्रा दस्रायाव थांनांगौ जाहैदों आंहा दिनैसो हामफ्लायनानै फैबाय आंहाबा आंनि समस्थिखौ आङो थाङाबा मा जागोनथाय भटआ खम मोनबा मा जानांगौ बेखौ सिन्था खालामना फैदों जायखिजाया गावनिखा नोंथांमोनानो थांनाय बाराव एथ' मोजां भट होनानै आंखौ देरहाहरबाय बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहाबाय आङो दा गारनानै थाबाथ' जानाय नङा एसे रायदावनांगौ होननानै फैदों आरोखि दा जेखि जाया मानो रायदावबाय जोंहा जौगानायनि खामानिखौ मावबोनांगौ दं नैबेखौ बे लामाखौ ओरैसो लादोंमोन नामा आङो ओरैसो लानो थिनदोंमोन बैनिफ्रायसो थबस्र' खालामगारबाय दाना ओरै लानो थिनदोंमोन आं मेनिफेस्ट'आव सोनाया दा जाबायथ'बाबो बेखौ उनाव बानाय जागोन दा रायजो राजानि गांनाय उखैनाया बेनो लामा सामा जानांगौ दालां जानांगौ मोजाङै गोर गारि खारग्रा जानांगौ माने स्कुल कलेज जानांगौ बेफोरनो आरोखि गावनि गथ' गथायखौ लेखा फोरोंनो मोजाङै फोरोंनो थाखाय स्कुल कलेजफ्रा जानांगौ फरायसालियाव मोजाङै लेखा फरायनो मोननांगौ बेफोरनो गामिनि सामफ्रामबो नांथारगौ मावनांगौआ बेनो आरोखि माने लिडारफोरनिफ्राय मावनांगौ खामानिया बेनो दा बेखौ मावनांगौब्ला जोंहा दा जोंना बिटिसिखौ सालायनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गोसो होथारनानै गोसो होसार मावदों बे गोसो होसार रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बिथाङा मावगासिनो दङ बे मावनायखौ जोंहा माने बिथांनो सुबुरुनथाइ होनांगौ बिथांखौ आरोबाव मदद होनांगौ बिथांखौ मदद होनांगौबा जेनेबा गोबां एमएलए नांगौ जाहैबाय आरो जोंनि गावनि असे एमपि नांगौ जाहैबाय दिल्लीनिफ्राय फैसा लानानै फैनांगौ जाहैबाय जोंहा समस्याफोर जायोबा दिल्लीयाव बुंनो हानाय मानसि नांगौ जाहैबाय बे हिसाबैनो जोंनि गावनि मानसिखौ माने भट होनांगौ दा जोंना उरखाव गोराया बायदिसिना खोथा होनदों माने बर'लेण्ड होननानै बुंदों खिन्थु बर'लेण्डआ जाया होननानै बुंदों बे सैथोथार आंबो बुंदों आन्दलन खालामनानै फैनाय मानसिजोंबो आन्दलन खालामनानै फैनानै सुक्ति जादों सुक्ति खालामदों बे हनै जोंना बुद्धुआबो आन्दलन खालामनानै फैनाय मानसि आंथ' बिसिनि सिनियर उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंनो आन्दलन खालामनानै फैनाय जोंनि बर' फिसाखौ गोथां गोथिं गावथारनायखौ नुनानै बुग्लिनायखौ नुनानै गामि पुलिसफ्रा थांनानै माने न' बां सावहैनायखौ नुनानै जोंनि जानो दोननाय माइरं आइजोफ्रा बिमाफ्रा माइ लामै आरियै सौनानै दुलियाव बुथुमनानै दोननाय माइरंखौ जाहाथे जों जानो मोना बेनि थाखाय बथल दिख्रुबनानै लगायनानै जानो मोनै खालामनाय बेफोर गासिबो बायदिसिना अयथासारखौ नुनानै माने बै समाव आथोबमोन जोंनि दानि आइजो आफादनि नामा आथोबमोन बे आथोबखौ दैदेनबोनाय आं मानसि दा बे ओनसोलनि रायजो राजाया आंखौ माने दैदेनदों माने लामा देखायदों जों सासेयाव गिनो नाङा होनलायलायनाय गोदोनि आं दा थैनानै थांजोब्बाय बेसराफोर आंखौ माने बेङै लानानै थांग्राबा भुमकानिफ्राय बेङै सिम्बोरगाव बेफ्राव लाबोयोमोन ओइ सुखियाथिमोननि गामिनि नामा मा नामथाय बेव सानसेखालि हरजों हर माने पुलिसफ्राथ' सानाव थाबायहोआ नालाय हरजों हर एखेबारे मिटिं खालामनानै फैबाय बेफोरबायदि जोंनि आइ मावफ्रा बिरांमोना बायदि खामानि मावबोदोंमोन गोदो 15 बोसोर 20 बोसोर आवगाय दा बेनिनो फैयै आं दिनै मन्थ्रि खननै जालायलायबाय इलेक्सन गेलेनो एखेबारे खस्थ' नाङा थाखा नाङा फैसा नाङा जोंनि रायजो राजाफ्रा भट होनानै आंखौ खनले माने एमएलए बानायदों एमएलए बानायखांनायनि उनाव जोंहा एखेबारे एसेम्ब्लियाव जुद्ध नांहैबाय एखेबारे जोंना एमएलएफ्रा 12 जन
12 जन MLA जों देरहाहोनो हायो एसेम्बलियावनो बे फोथाराव एखेबारे माने नांनाय बायदि दावहा नांनाय बायदि जोङो माने एसेम्बलियाव दावहा नांहैदोंमोन बेजोंसो जोंनि माने जोंनि सायाव जे अयथासार बे अयथासारखौ जोङो बन्द खालामनो हादों दा जोंनि आन्दोलननि सायाव रावबो गोहो गैया रावहाबो गोहो गैया एखेबारे बुग्लिनो बुथारनो बेबायदि गोहो गैया खारन जों दङ नालाय जों दङ रायजोखौ प्रटेक्शन होनो थाखाय बेंनो थाखाय जों दङ नोंथांमोन भट होनानै देरहाहरनाय माने MLA फोर दङ जों ज' जानानै रायजोखौ बेङो बेबायदि जों मावबोदों आरोखि दाबो जोंहा गोबां मावनांगौ खामानि दंबावो जोंहा एथ' बोसोर गावनि MP दङमोन गावनि MP थायै थांनाय बाराव जोंनि हारसा मानसिफोरनि भटखौ माने हिरा सरनिया होननाय सासे मानसिया बर' सुरक्षा कमिटि होननानै मोनसे संगठन दानानै भट गेलेदोंमोन भट गेलेनायनि उद्देश्यआ जाहैबाय बे हाग्रामा सुक्ति खालामनाय BTC खौ माने सिफायनो होननानै बर' सुरक्षा कमिटि होननाय मोनसे कमिटि दानानै भट गेलेदोंमोन बेवहाय माने गासिबो जोंनि बाहेरा बर'नि बादै गुबुन गुबुन हारिफ्रा नंथारगौ साननानै भट होदोंमोन दा नंथारगौ साननानै गामिखौ दानख'नो नागिरदों BTC निफ्राय BTC सुक्तिखौ माने सिफायनो नागिरदों एखेबारे बेबायदि माने सिंजों सिं बिथांमोना फाव फान्दायनानै भट गेलेदोंमोन बिनि थाखायनो थांनाय बाराव चन्दन ब्रह्मआ गेलेदोंमोन चन्दन ब्रह्मआ गोबां भटआव जेननो गोनां जादों आरो जोंहा गावनो गावखानाय थाबाय नालाय गावनि गेजेरावनो गावलायलायनाय थाबाय नालाय लिडार जानो सेलायलायनानै हाग्रामा महिलाया बे माबाखौनो बे बिबानखौनो सेलायनानै जोंना उरखावगोरा ब्रह्मआ आलादा फारसे माने आगान सुरलांनायाव जोंहा दा गावनाय फैदों दा गावै जोंनि बर' रायजो राजानि भटखौ जाहाथे बिथांमोना मोनो बिनि थाखाय दानि इस्युखौ लानानै बिथांमोना भट गेलेदों दा बिदि भट गेलेनो